बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनखौ आं बरायबाय गोजोन्थों। जोंनि बे BDWC एनुवेल कनफारेन्सआ जोङो बिनि गेजेरजों जोंनि बे बिमा माहारिया बे गफुर सार्केलनि सिङाव थानाय जेसेबां बे गफुर हालामाव थानाय जोंनि ख्रिस्टियान आइजो बिमाफोर जाहाथे जोङो इसोरनि सिगाङाव जोङो जौगालांनो हायो, इसोरखौ खुलुमनायनि गेजेरजों जोंनि न'खरफोरखौ जेन जों मोजाङै लुखांलांनो हायो। बिनि थाखाय जोंनि नैबे धोरोम सभाखौ जोङो खुंनो थाखाय थिम खालामबाय। जाहाथे बयबो बे कनफारेन्सआव नुजाफैनानै जेन इसोरनि गोथां बाथ्राखौ जों खोनासंफैयो, बेखौनो आं बयनिसिमबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थोंसै। हामबायसै प्रेसिडेन्ट जोंनि गफुर हालामानि सिङाव थानाय माखासे खौरां बुथुमगिरि जोंनि फंबाय सफैबाय। जोंनि गफुर सार्केल कमिटि जानानै बा गफुर सार्केल वर्किं कमिटि जानानै नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। बिसेस करि दिनैनि बे जों बेयाव खामानि लाहार फाहार जाबाय थानाय बेनो जोंनि 40थि उइमेन कनफारेन्स 2025नि बे प्रग्रामा बेयाव जागायगोन। बे जागोन 7, 8, 9 फेब्रुवारि 2025। बे सेन्ट्रेल लेभेल सभा बेयाव संकसनिफ्राय सदियासिम जोंनि जेसेबांनाखि NLC फोथायगिरि दं 10टा सार्केल, बे 10टा सार्केलनि जेसेबां जोंनि आइजो आफादफोर दङ, बे आइजो आफादनि मेन सभा। बे आइजो आफादफोराल' नङा, जोंनि जेसेबां NLCनि 10टा सार्केला जेसेबां सुबुंफोर दङ, फोथायग्राफोर दं, जों बयबो बाहागो लाफैगोन। आरो जों बिनि थाखायनो डिसिसन कमिटि जानाय बिथांमोनखौ नाजानो थाखाय बरायनो थाखाय थियारि जागासिनो दं। जोंनि लाइमोन हान्जा खामानि मावगासिनो दङ। गोबां खामानि दा जोंहा दङ। हर सान जों बेखौ मावगासिनो जाहाथे नैबे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय जों नाजादों। आरो बेयाव आंजों लोगोसे आं कनभेनर, जोंनि आर्ट्सनि सेक्रेटारि दं आरो बेबायदि गुबुन आइजो आफादनि मानगोनां आफादगिरि दं। बयबो जाहाथे नैबे प्रग्रामखौ मोजाङै खुंनो हायो। आरो बे प्रग्रामनि गेजेरजोंनो जों इसोरनि माखासे बाथ्राफोरखौ राननो थाखाय बा जोंनि जेसेबांनाखि न'खरफोर दं, न'खरखौ खुंलायनायाव गथ'फोर दं, आपकामिं जेनेरेसन देरबोनाय गथ'फोरखौ जाहाथे मोजां लामा होनायाव मोजां दिथा होनो हायो आरो आइजोफोरखौ जाहाथे न'खर खुंनायाव मोजां दिथा होनो हायो, बेफोरनि थाखाय जों नाजादों। जों दानि समाव ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दङ, गोबां बेबायदिनो आइजोफ्रा गाननाय जोमनायखौ लानानै रिलफ्राव बेबायदि इनभल्भ जानाय दं। जों दुखु मोनदों बेखौ बेबायदि जानायखौ जों दुखु मोनो। बा जोंनि हारिया ख्रिस्टानखौल' होनाखै, आं हिन्दुखौल' होनाखै, बयबो जे बर' हारि गावनि हारिमुखौ लानानै बेबायदि जाहाथे रिलफोरखौ बानायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेनि जोंनि मेन थांखिया। मानो होनबा बे मोनसे सासे बेक्तिया रिल बानायबानो गासैबो जेसेबांनाखि समाजफोर दं बेखौ रिप्रेजेन्ट खालामनाय जायो। ओंखायनो जों हास्थायदों बा जों नाजादों नैबे सभानि गेजेरजों जाहाथे जोंनि आइजोफोरखौ जों फोरोङो। जों एन्टार आसामनि बर' आइजोफोरखौ हायाबाबो जों जोंनि गावखौ जेसेबांखिनि बेयाव फैगोन बेखौ जों नाजागोन, फोरोंगोन, बुजायगोन, जाहाथे बे ससियेल मिडियानिफ्राय गोजानाव थायो आरो गावबा गाव न'खरखौ खुंनायाव डिसिप्लिन भाबै मोजाङै खुंलांनो हायो। बिनि थाखाय जों नाजागोन। आरो बेयाव गोबां सुबुंफोरनि बा जोंनि गेदेमाफोरनि सहाय मोनदों। आरो बिसेस करि नोंथांमोननि मिडिया फंबायफोर दं, मिडिया पार्सन दं, नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जाहाथे जोंनि नोंथांमोननि थ्रुजों जोंनि नैबे सभाखौ जों हाइलाइट खालामनो हायो। आरो जोंनि जेसेबांनाखि आसाम हालामाव जाहाथे नैबे सभानि जेनाखि मोनसे एवारनेसा थाङो, जाहाथे बयबो नैबे सभायाव जाहाथे लैहोर फैयो आरो फैनायजों नैबे सभानि थ्रुजों जाहाथे मोजां इसोरनि बाथ्राखौ फोरोंनाया मोनो। आरो बेबायदिजों जाहाथे जों गावखौनो सासे बेक्ति स्पेसियेलि हिसाबै ख्रिस्टान बेक्ति हिसाबै माबायदि इसोरनि फोरोंनाया जों माबायदि सोलिनांगौ बेखौ जाहाथे जों फोरोंनो हायो। बेनि थाखाय जों हाबाफारिनि थाखाय आलासिफोरखौ थिग खालामदों। औ, जों बेखौ आलासिखौ थिग खालामदों। जोंनि बङाइगाव डायसेसनि सिङाव थानाय मानगोनां रिसर्स पार्सन दं, बिथाङा जाहैबाय सन्जय कार्जी BD, बिथाङा रेभारेन्ड, बिथांखौ जों आलासि हांख्रायदों। नैथि आलासि जाहैबाय मिसेस डने मुसाहारि, बिथाङाबो क'क्राझारनि जोंनि सार्केलनिनो, बिथांखौबो हांख्रायदों। दा बिथांमोना नैबे हाबाफारियाव बिथांमोना जोंनि गोथार जेनिखि बाइबेल दं बिथांनिफ्राय बे बाइबेलनिफ्राय बिथाङा जोंखौ फोरोंबाय। बे मेलाव बेसेबांसो सुबुंफोर बेवहाय सुबुं गोबां जागोन बायदि होनना सानो? वेल, जों एक्सपेक्टेड जों 4,000 to 5,000नि बेसेबांसो
जोंना डेलिगेट जागोन लोगोसे जोंनि आखाथि साखाथिनि गोबां मिशनफोर दङ बा जोंनि वेलफेयारफोर दं मण्डलिफोर दं जोंनि गफुर सार्केलाव जेसेबांनाखि गिर्जाफोर दं बेयाव जों लाइजामखौ हरगोन इनभाइट खालामगोन आरो नैबे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों बेखौबो होनगोन जों ख्रिस्टानल' नङा आखाथि साखाथिनि जेसेबां जोंनि नन ख्रिस्टान बिदा फंबायफोरखौ जों हांख्रायगोन जाहाथे बिथांमोनाबो फैथों इसोरनि बाथ्राफोरखौ खोनाफैथों बा सोलोंथों सोलोंनायाव जेबो हेंथा गैया जों बयबो सोलोंनांगौ मोजां बाथ्राखौ फोरोंनायाव जोंबो जाहाथे रंजागोन फैयो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लांग इनफेक्शन, पार्किन्सन्स डाइजेस, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।